खुलुमबाय। दिनै 10 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिखौ खोनासं। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। बायदिसिना रोखोमनि हेंथा एबा अजद मोननो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। बृष राशि। सोरजोंबाफोर उरखारि आखुनि खालामजानो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। जेखि खामानि मावा जाफुंनायखौ मोननो हागोन, गोसोआ रंजानाय मोनगोन। मोजां सान। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। बे राशिनि फालांगिरि मावग्रानि थाखाय गाहाम सान, जेखि मावा मुलाम्फा खालामनो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि। बायदिसिना जेंनाखौ लानानै गिखांनाय मोनगोन, गोसोखौ लोरबां लानो नाङा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि। मानिबा जेंना थानायफोर दङब्ला सुस्रांजानायखौ मोननो हागोन, गोजोन मोनगोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। तुला राशि। जेखियानो जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि। सुथुर जानानै थानायफोरा जोबस्रांलांगोन, जेरैबो गोजोन मोनगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि। मावबाय थानाय खामानियाव मुलाम्फा खालामनो हागोन, गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। दिनैनि दिनाव रंजा बाजा खालामनानै सम बारहोनो हागोन, फारफ्रोमबो मोजां। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मीन राशि। जेनिबो गियान थानाया बांलांगोन, जेखि मावा जाफुंनायखौ मोननो हागोन। मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।